हेलौ लोगोफोर, आं दिनै मोनसे भिडिअनि आपडेट लानानै फैदों। बेनो जाहैबाय निउब' एप्सखौ प्ले स्ट'राव गोबाङानो नागिरना मोनाखै आरो बे प्ले स्ट'रावहाय निउब' एप्सनि डेभेलपारआ बोखारनानै दोनथ'दों माखासे जाहोननि थाखाय। बेनिखायनो नोंथांमोना माबोरैहाय निउब' एप्सखौ डाउनल'ड खालामनानै बिसम्बि फिल्मखौ नायनो हागोन बेनि सोमोन्दै आं दिनै फोरोंगोन। नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपशन लिंकआव थांनानै निउब' एप्सखौ डाउनल'ड खालामनो हागोन। नोंथांमोना नैबायदि भिडिअ थुनानै डिसक्रिपशननि लिंकखौ मोननो थाखाय गाहायाव बोख्लायनानै निउब' एपिके लिंक होनाय दङ, बेवहाय क्लिक थुदो। नैबेहाय बेखौ लिंक दं, बेयाव थुनायनि उनावहाय बेबायदि मोनसे पेज खेंगोन। बे पेजाव लिरनाय दङ डाउनल'ड एपिके 44.88 MB। नोंथांमोना बाव थुनानै बे निउब' एप्सखौ डाउनल'ड खालामनो हागोन आरो डाउनल'ड खालामदो। खालामनायनि उनाव दसे सम नेथ'नांगोन। डाउनल'डखौ नोंथांमोना दसे सम नेयोब्ला नैबायदि नुगोन डाउनल'ड जानाय। डाउनल'डआ जाखांबाथाय नोंथांमोना मा खालाम, बेखौ दसे सम नेनानै क्लिक खालामबानो मोननै अपसन नुजागोन। बे मोननै अपसनाव नोंथांमोना इनस्टल होनायाव थुबानो जागोन आरो बेयाव लिरनायाव com.mars.ne इनस्टल होनायाव थुदो। थुनायनि उनावहाय नोंथांमोननि मबाइलावहाय इनस्टल जासिगोन आरो इनस्टल जायोबा नैबायदि फैगोन निउब' होननाय, बेवहाय थुदो, अपेन होदो। अपेन होबाथाय नोंथांमोननि मबाइल नाम्बार होनो थिनसिगोन। बे मबाइल नाम्बार होनो थिननायाव नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ नोंथांमोननिखौ होदो, ओमफ्राय भेरिफाइ फन नाम्बार होदो। बेनि उनावहाय नोंथांमोननि मबाइलावहाय नैबायदि नुजासिगोन आरो अटिपि फैगोन। अटिपिखौ दसे नेनांगोन। बेयाव जेरैबायदि अटिपि दङ नोंथांमोनाबो बेहायनो अटिपिखौ फिलआप खालामनांगोन आरो नैबेयाव। बिनिफ्राय एप्सखौनो अपेन खालामदो मबाइलनिफ्राय। अपेन खालामबा बेबायदि नुगोन। नैबे थुदो, नैबे बिसम्बि होननायाव थुदो। थुनानै गाहायाव बे ट्रेलार, ओमफ्राय गाहायाव बोख्लायबा नोंथांमोना मोनसे अपसन नुगोन। गाहायाव बोख्लायबा रेन फर 49 होननाय, बेवहाय थुनांगोन आरो बेयाव थुदो। थुनानै नोंथांमोना गावबा गावनि एटिएम दङब्ला एटिएमजों पेमेन्ट होदो, UPI दंबा UPI जों होदो, ओमफ्राय नेट बेंकिं दंबा नेट बेंकिंजों होदो। जायफोरा एटिएम कार्ड दङ बे क्रेडिट कार्ड /डेबिट लिरनाय दंना, बेवहाय क्लिक खालामनांगोन आरो बेहाय क्लिक खालामदो। एटिएम कार्डआव गासै 16टा नाम्बार थायो, बेखौ होदो। बेनिफ्राय एक्सपायरि डेट दं MM लिरनाय, ओमफ्राय MM आव मान्थ, YY आव इयार। बेनिफ्राय CVV होननाय दंना, बे CVV आव नोंथांमोननि एटिएमखौ उल्था बेलथायनानै मोनथाम नाम्बार नुगोन, बेखौनो होनांगोन। बेनिफ्राय प्रसिड एन्ड पे आव थुदो। नोंथांमोननि मबाइलाव अटिपि थांगोन। अटिपि थांनानै बे अटिपिखौ होयोब्लानो नोंथांमोननि मबाइलनि एकाउन्टनिफ्राय 49 फैसा दानजागोन। बे फैसाखौ नोंथांमोना मा खालामनो, पेमेन्ट होखांबाथाय नायनो हागोन आरो पेमेन्ट होनानै पेमेन्टआ साक्सेस जानाय लोगो लोगो नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन फुलनो। बेनिफ्राय वाट्स एक्सपायरि इन 3 days लिरनाय दंना, बेवहाय क्लिक खालामबानो नोंथांमोननि मबाइलावहाय
बिसम्बि फिल्मखौ आबुङैनो नायफुंनो हासिगोन आरो जायफोर बिथांमोना बिसम्बि फिल्मखौ नायनायाव प्रब्लेम मोनदों बे बिथांमोननो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हरबानो जाबाय। दा आंनि भिडिअ बानायनाया बेनोसै। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयारखौ दाबाव आरो गोजोन्थों।